Hai dosto खुलुमबाय आइदै र' हाथियाव माबा गैलै नायनो जावा फुजा होनो फैदोंमोन दैसायाव एकदम दैसा गुदियाव फुजा खांबाय ओमफ्राय थांनो ओंखारदों दायो बिदिनो नायलांबाय था थालिर बागानाव नायदो एसे जोंनि गामिनिखौ नायलायसै जों दा थालिर बागान गेजेराव दङ फुजा होना फैखांनानै बुरि सौदावगोन दे थालिराव गय बागान सारि सारि थालिर बिफां सारि सारि wah marguar talir bagan darat nongan sigan ayo जोंनि माबायनो नाब्लाबो बारा गोबाव थानो मोना जोंनियाव थांफिनो खान्थामै बाजै होखांबाय दे जोङो फुजा मा साफा नुखायना नाब्लिखो हा खोनाया जाबाय जों दुगैना फैखाबाय फाइनालि गाइस जों दा न'आव सफैबाय फुजा खांनानै जोंना न'आव गैयालै नै बेनो नुहुरनाया फाइनालि गाइस दा न'आव सफैबाय बयबो सारिगिदिं नायनो हासिगोन नाब्लायाव नै दंखलाव दुगैनो नागिरदों नाब्लाया दुगैनो ना दुगैबावगोन आरो हा दे दुगै आंबो दुगैनि ना दे बिदिबा दोनथ'नाय जासिगोन दे